लाइमोन नै बिबारा मोजाङैनो लादो नोङो नोंनि फसन मथे खालारबो लाबोलायनानै होफैदों आङो औ जिरख'नाय आं नोंनि फसननि खालार लाबोलायदों मोजाङैनो फसायदोंना नोङो लाइमोन दिनै हाबैथ'ला नामा ओइ हाबैदो माखौ नायबाय थाखो बेफोरबायदि हा हाबैदो बेबि डार्लिं नोंस्रा बिबाजैयाबो होनलायबाय हाबैदो होननानै नों मानि खुथा गिदिर खालामगासिनो मा बिबाजैल' नै आंबो होनखाबाय फुजायाबो होनखाबाय नों हाबैदोल' राजकुमार मानो इसिबां खुथा गिदिर खालामदों लाइमोनजों आयौ माना सिमांना मोगथांसो जाखो जुलिलाय माथो बे नांथारलायालाय माथो आंखौ बेफोरबायदि होनफेरामोन मारै बेफोरबायदि होनलायलायखो है जिखुनु जाया मोगथांबानो हाथारगौहाय सिमां नङाबानो जागौ ओइ लाइमोन आंखौलाय माने दैखौ नायबाय थाखो नोंलाय इसिबां मोजां पारमिसन होखाबाय आंनो नोङो थांनानै लानानै थांबानो जाबायना राजकुमारखौ लाइमोन नों आंखौ बेसेबां मोजां मोनो आं नोंखौ अख्राङाव जेसेबां हाथरखि दङ बेजों समान मोजां मोनो मिथिबायना राजकुमार अख्रांनि हाथरखिखौ जेरै साननो हाया बेबायदिनो आं दि नोंखौ मोजां मोनो बेफोरबायदिनो मोजां मोननायखौबो आङो साननोनो हाया मिथिबायना आरो लैथोआ दि बेसेबा गुवार बेजों समान गुवार गोसोजों मोजां मोनो आङो नोंखौ मिथिबायना राजकुमार ओइ जाम्बि खिलांनाय मानो डाइलग होबाय थादों नोङो एफा खाथियाव मोनदों एफा मोजां मोनदों औहाय बे जाम्बि खिलाङा मानो बेफोरबायदि डाइलग होगासिनोथाय आइ सबा सब खुदुमहाय औ नङाथाय माथो बिसोर थिगखौनो होनथारदों बिसोर जानो हानाय बायदि आंखौ सबा सब खुदुम हरनांगौ मिथिबायना इसिबां मोजां फुल लाबोनानै होफैदों आंखौ खनसेल'खौनो खुदुम हरनो हाया नोङो हो लाइमोन आयु दे होमबालाय खुदुम हरनोसै आङो लाजिलाङोबोहाय ओइ फादि आवस्रोन लाजिबा खासि गोमायोनोहाय होमबालाय बिथिंजानिफ्रायनो खुदुम हरनोसै आङो होद खनसेल' जायालै आरोबाव साब्बास दासो समायथारदों दा आयु राजकुमार खनसे खुदुमनि मानो बेफोरबायदि खालामबाय थादों नोङो आयु नुबायना फुजायाबो पारमिसन होखाथारदों ओमफ्राय नों मानो बेफोरबायदि खालामगासिनो आयु आंहाय आरो खननैबाव ओइ जायाखैहाय मा आरो नांबावगौ बे फाग्लिया मा जाखो बियो बिराद रागा जोंखाबाय दहायनिफ्राय दावराव जागासिनो बियो उन्दुनोनो हाला आङो औहाय मिथिबायना लिपिका बेहा मा जागासिनो दहाय फैनो गावसि खालामगासिनो मा खालामनांगौ जाखो ओइ नों फोजा हरलाय मा आं फोजानो है नाङाहाय मा बेफोरबायदि गोब्रामलाबायनायफोरखौ फोजालाबायबाथाय एकदम बेनि गोब्रामनाया आंनावसो बारदेरो नै ओमफ्राय दा आंनाव बारदेरबायबा आबे ननसेन्स नोंबो अन्थाइ मुगानियानो दङ माथो दाबो मा बारदेरलायबायनांगौ फोजा हर आयौ नाङाहाय मा आं फोजानो हानाय नङा दानि जापानिस खानायल'सो सिखारनानै रागा जोंनानै बोसाना जोबगोन बियो है लाइमोन आं सोरबा होनफ्लेगासिनो मालाय नुनायफ्राव इसिबां मोजां मालाय इसिबां मोजां खुदुमबाय थानायाव सिखारहाय मा उन्दुनो हाला जोङो आयाव मा खालामना फैनाय जादों बेलाय राजकुमार माहाय थांखो आब' रुफा आरो नोंबो मा बेयो सिमांसोमोन सिमां नुदों मिथिबायना मोजाङै नुफिनदो जों उन्दुनो हायासै जि दावराव नोङो गुड नाइट मिथिबायना लाइमोन गुड नाइटनो बिसोर सानैया मालाय इसिबां मोजां सिमां नुनायाव फोजानानै थादों बेबि मायाव थांगोन नोङो मोजाङै लकेसनखौल' खिन्थानानै हो जेरावबो लांजोबथारगोन आं नोंखौ माबाहाय बेबि सना मिथिबायना अब्ला आङो शपिं खालामनो थांनो गोसो जादोंमोनहाय ओमफ्राय शपिं खालामखांनानै मा जानाय जायो जाबोनोसै रेस्टुरेन्टाव नोङो रेस्टुरेन्टाव जाबोबा गाज्रि मोनगोन नामा आयै जिरख'नाय मानो गाज्रि मोननांगौ जाखो दे बुं सना नोंनो मा नांगौ गासिखौबो होजोबथारगोन आङो आयौ फाग्लाया मा जाथारखोमाहाय लुथिथारनांसिगोनहाय जानायानो आरो रिसिप्टखौसो दाखालि सोखांबाय आङो ओमफ्राय मैयाबो गेस गैला होननानै
बिनिफ्राय गेसखौ सोबाय आङो ओमफ्राय दाबा मा खालामबावनांगौ जाखो सिगाङाव फैसा गैयि टाइमावसो माबा माबि गोसोखाङोमोन माबा माबि बायनो दाना माथो फैसा गोनां हौवा मोननानै माथो जेबोखौनो गोसोखाङासै बावजोबथारबायसो खर'आनो सलिलाहाय आयु हायना सान माबा मोनसे लानांगौ नोङो आयु जलदं मलदं खर'आ एसे खामानि होहाय जै आफा बोराइ बाथौनि जै ब्रेनानो माथो खम जाथारबाय आंना माथो साननो नागिरला आयै र' खाजु बादामखौनो 10 केजिसो बायथारनां र' एखे ब्रेनि जाथारनायनि नै अनफुंसार मैगंखौ जायखौ डिमान्ड खालामहरदोंमोन बेखौ लाबोनानै होफैजोब्बाय आङो माखासेया जाहैबाय नै माबा स्कुवासखौबो एसे लाबोबाय दे आङो ओमफ्राय नै थाइबेंबो लाबोदों ओमफ्राय माखासे गारियाव दङ आं थिखोनो हायैनि लाबोआखैहाय मा ड्राइभाराबो गैया आं दिनै हारसिंसो फैनांदों जागोन दे मिसेस जेबो नङा नों गैयाबानो जारला जाथारसिगौमोनलै जोङो मिथिबायना नों बायदि सासे बर' आइजो गाहाम बिजनेस वुमेन थानायखायसो नङाबाथ' बेसेबा खस्थ' जासिगौमोन जों दिनैहायहालागै नांगौ जाखो अनफुंसार मिथिबायना आं थानायाव जिंगासिनायनि जेबो गोनांथि गैया गुवाहाटि बायदिबाबो मिथिबायना गुवाहाटि बायदिबाबो गामि सहरनो गामिनि बायदि आङो बिराद मोजाङै नेचारेल मैगं गायखायोना आरो बेफोरबायदि नेचारेल मैगंखौ गायनायखौ नोङो गुवाहाटियाव मोनखानायानो नङा आरो मोनोब्लाबो दामाथ' बिराद हाइ जाखागोन मिथिबायना औ नंनायालाय नंगौ औ नाथुर सार नोंबो थिगखौनो होनथारदों आरो नोंबोथ' मिथिखायोना एखेबारे आजिखालिनि मैगं मैलाफ्रा जिबादि मेडिसिन होनायफोरखौ जाजायाहाय नुनायावल' गब्ल' सिङावथ' थब्ल'सो माने आं होननाय बायदिब्ला नुनायावलाय मोजां आरोहाय ओमफ्राय सिङावबा आयौ जिबादि मेडिसिन होनाय नालाय अखानायैसिमखौनो थाहैया नों थिगखौनो होनदों मिसेस एखेबारे अखानायसिमखौनो थाहैया बेनिखायनो जों नोंथांनियावनो बिराद अर्डार खालामहरो आदसा नोंथांजों जोंना पेमेन्टआ एसे माबा जानानै दंमोन ना बेखौबो एसे साननैसोनि उनावसो हरनो हासिगोन दे जेबो नंथारा मिथिबायना अनफुंसार उनावबाबो हरनो हागोन दे आं जेबो जिंगा सिथारा नोंथांखौ सारमोना एसे मैगं मैलाफोरखौ बैथिं थांनानै बोखारनानै माबाबा हेफाजाब होफैदोहाय आंखौ आं हालाय लांनो हारसिङै गैया दिनै ड्राइभारबो फैफानो हायाखै दे जों एसे थांनानै हेफाजाब होनदो थौदो दे मिस आयौ पुर्निमा बेलाय सोर खनफ्रोमबो मैगं लाबोनाय नुबाय थायो आङो बियो माबा फुजा मार्टिना बिमा बियो मिथिबायना फुजा मेम एखेबारे जोंनाव मैगं साप्लाय होबोबाय थायो थिगानो दङ थिगानो ओमफ्राय मैगङाबो मोजाङानो आरो गुवाहाटि बायदियाव बिनि बायदि फ्रेस मैगंखौनो मोनजायाहाय बाजारावथ' माबा लावला जोबखानायसो उफायनि आंथ' जानोनो बानाय मोनबाय मा खालामबावनोथाय उफाय गैला मैथाखौबो आङो बै ना कार्टुनाव गायनानै लाखानायखायसो नङाबाथ' बिराद जारला जाखाथारसिगौमोन आंहा नोंहाथ' खालि मैथाल' दाबा दैज्लां मेसें एखेबारे मैथाल' जाबाय थायो नोङो आयौ मानो बिदि होनांगौ जाखो दे मैथाखौ जायाबालाय बोरैथो जानांगौ जाखो बर'नि ओंख्रि अमाजों मैथाजों जाबासो बिराद सान्थि जाथारो मालाय मार्टिना बिमाया बिराद बेफोरबायदिनो मोजाङै बिजनेस खालामनानै न'खर सालायगासिनोहाय दे थिगानो जादों गुवाहाटि बायदियावबो सासे बर' आइजोआ बेफोरबायदि मैगं बिजनेस होलायलायनानै गावनि आथिङाव गसंनो हानायाबो इसेबां गोरलै खोथा नङा मोजाङानो जाथारदों औ आब' ओमफ्राय जोंना खायसेया जि लाजिसोयो माबा गथ'फोरखौथ' नुबाय आङो एखेबारे बिमा बिफाखौनो आबादारि होननानै खिन्थानानै लाजिखायो दे आब'मोन साहाखौ लोंथ'लाबा आङो जि सुहैनोहाय जेबो नङाहाय पुर्निमा जोंनो लोंनांगौबा बानायनानै लोंगोन एखेबारे क्लासाव जोङो सानसे एखे फोरोङै गसङै आथिङानो रुबायजोबथारबायहाय ओंखायनो दसे रेस्ट लाफैदो जोङो जोंना क्लास गैथ'वाना बे टाइमाव दे नोङो नोंनि जिखौ सुनानै लायदो हनै सान्दुंबाबा बारलांगोन नङाबा दारा जानाय नङा दे थाथ'हाय नोंस्रा आयौ पुर्निमायासो जि ओरै खालाय खामानि मावनो हाथाराहाय जि गासिखौबो मोनथिजोबथारो स्कुलनिखौ मानो मोनथिया जानांगौ जाखो बेहालाय जोंनिफ्राय गलांखानाय स्टुडेन्टआनोलाय जोंनो फोरोंनानै हगारहरदों पुर्निमाखौ बोरै मोनथिया जानो ओंखायनो हस्टेलखौबो मोजाङै सामलायनो हाथारो बियो फाग्लि गथ'आ गावहाबो एकदम एक्सपिरियेन्स मोनथारनाय नालाय हस्टेल थानानै ओंखायनो मोजाङै सामलायनो हाथारो मेडाम मोना क्लास गैथ'वा नामा मेम गैथ'वाहाय जोंना नै फोरोंखांनानै जों एसे रेस्ट लाफैदों
जोंना ओमफ्राय आङो फिसानि इमप्रुभमेन्टखौसो सोंनो नागिरदोंमोनहाय मार्टिनानिखौ जोंहानिखौ मारैथो सोलिगासिनो जोंहाना माबाहाय मेम थिगानो दङ मार्टिनाया फरायनाया मोजाङैनो जागासिनो बेना ओमफ्रायो मेथामेटिक्सखौसो एसे उइक आरो बेखौ नोङो न'आव एसे थाल लायै फोरोंबाय थाबानो जागोन दे फरायनायाव नायबाय थाबानो जोबोद गोजोननाय थाबाय मेडाममोन मिन्थिबायना नै आंहाबो बिजनेसनि टाइम नालाय दानो आरो बेलेग जायगायाव माबा बेलेग हस्टेलाव आरोबाव मैगं साप्लाय खालामफैनांगौ आंहा ओमफ्राय मोजाङै नायबानो जाबाय दे मार्टिनाखौ आरो बांद्राय अख्रा अख्रि खालामबाथाय बुनानै हो एसे मेम रागा जोंनाथ' बियो है दुस्थ' जानायफ्राव एसे बुनाया जेबो नङाहाय मा जागोन दे मेम होनबालाय दे थाथ'लायदो होनबालाय नोंस्रा आंहा थांनानै आरो बेलेग जायगायाव मैगं साप्लाय खालामहैथारनांगौ बुनो थिनलाय बहाय गावनि फिसाजोखौनो खाथ्राखाहाय बिमायाबो बेलेग बिमाफोराबा आयौ दांनोनो हायाहाय मा दांबानो माबा गावनि फिसाखौ दांबानो है बास्टारबाबो पुलिसखौसो होगोन आंसो होनगो गासिबो नङाथाय माथो लुदुमि दाखालि आंहा हाथ'खरा होजानानै माबा हौवानि पेरेन्टसफोरजोंनो केससो होजानोसैमोनहाय जि गाज्रिखा पेरेन्टफ्रानो गथ'फ्रा लेखा रोङाबाबो जोंखौसो दाय आरो जों पानिसमेन्ट एसे होनानै मोजाङै फोरोंनो सानबाबो दाय ओरैबो दाय जेरैबो सामला दाय एसे दांबानो दाय फुंजानि मानो बेफोरबायदि मुद खालामनानै लालायखो प्रिया रागा जोंनो ओंखारदां रागा जोंनानै खर'आनो सलिला आंना मा खालामनाया मोजां जागोन बेखौ सानगासिनो आङो आरे मानो इसिबां रागा जोंखो आफाखौनो लानानै रागा जोंगासिनो आङो मा है नोमफाखौनो लानानै रागा जोंबाय थायो नामा आंनोबा जेबो जायाखै बे नोमफायालाय बिदिनोसै आरो माला सोलायथोंसै माथो खालामबावनो माला सोलायथों नङा आयै एबार हले सेस जाखोलाय जाखोजोबथारबाय माथो जाखो बेरे फुंजानिलाय इसिबां मानो राखें रुखें बेरे फुंजा नुबावदों नोङो एकथां जालायनोसै साननि नुबायना आंनि फनाव मा नटिफिकेसन फैदों इउर एसबिआइ एकाउन्ट हेज बिन डिएक्टिभेटेड नो बोरैबाफोर माबा जायाखै बे आयै नों बेफोर बोरैबा माबा जानायखौ सानदों नोङो आफानि हाबाखौ मिथियाखै नोङो ओरैनो एकाउन्टआ डिएक्टिभ जायाथ' मिथिबायना आफायानो मैया जोङो बै सिख्लाखौ बुनायनि थाखायनो थांनानै बेफोरबायदि डिएक्टिभ खालामना होखादों बियो नोंनिखौ नायलाय आयौ आं नायनोनो टाइम मोनथ्राखैहाय र' आया उसथोबा आंनाबो माथो डिएक्टिभसो जानानै दङ मा जाबावनांगौ जाखो बियो बे फाफि बोरायनो थाव जाखागोन बियो बे फाग्ला बोरायासो बिदि खामानि मावनो हायो आयै मा जाबावनांगौ जाखो बे डिएक्टिभ जानाया मा जाबावनो आरो गोरिबफोरबायदि थानांसिगोन जोङो उफाय गैला थैखाबा हामगौमोन बे किडनि गाज्रि जानानै मोजां जाफिना लासिनो ओइ हामाहाय गाज्रिबाबो मोजांबाबो फिफाया फिसा जायोनो मिथिबायना जानायखायसो हनै माथो सोलायनो रोङा माथो बे मेरगाया मायाव दंहैयो बियो मालाय दंहैनाया जाहैगोन बियो सैमा फाग्ला बायदि भाद्र मासनि सैमा फाग्ला बायदि ओरैबा ओरै जाथिं लोंथिं ओरै बेरायनाय नोंसोरनि एसे हिंसा हरदोहाय आंना फिसाया बिराद दुस्थ'थार नुबायना हिनजाव गोरलै गांसो गोरलैल' नागिरो सिदा जाथों होननानै मैया बुफ्लांबाय जोङो ओमफ्राय हनै जारलासो दाना बेंक एकाउन्टफोरखौनो सेस माबा डिएक्टिभ खालामजोबनानै दोनजोब्बाय बेंकआव थांनाय गैला जोंहा गरिब जाजोबथारबाय मा खालामनाया मोजां जागोन दे अननानै रायजोफ्रा एसे हिंसा होदोहाय एखेबारे नङाबाथाय नै प्रिया मोना एखेबारे लामायानो बिबार जाजोबथारसिगोन औहाय माथो खालामबावनोहाय आयै आं बिराद जारला मोनबाय बे आफाखौ सिख्लाफोर नालाय माबा हनै माबा बोराय फैसा गोनांखौल' नायथारो माबा बिफाजों समानखौनो हामाखौथ' इसिबां राखेंखें जाबाय थागोन नोंलाय जाहोनानो बिदिनोलै मिथिबायना नोंथां जाहोनानो बिदिनो दस्ति मेरगा मा जालायखो खोन्थादो आंनो नैबे लोगोआ दंना गासिबो प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै होजोबथारनायाव जानायालाय जाखोलाय एकदम जाखावलाय जाजोबथारबायलै मिथिबायना नुबाय आंना दाखालिनि बारसोखौ दाउट खालामखाथारदोंमोन आं बेफोरबायदि जागोन होननानै ओमफ्राय दा नुबाय जामारथारबायानो एखेबारे आफाखौनो डेटिं खालामनानै दंमोन हमनानै पार्कआव जोङो आइ ओमफ्राय बिनानाव साथामजों दोखो दामलिनानै फैदोंमोन मिथिबायना फोथायजाबाला माथो दानि सिख्लाफोरखौ मा जाबावनांगौ बिदिबालाय बेखौनो सानदोंलै आङो दस्ति मा खामानि मावनाया मोजां जागोन जिउआवबो मावनो होला आफाया होखारबाय ओमफ्राय नै दिनैथ' बाइकखौ बारसोखौ बुनायनि थाखाय एकाउन्टखौ डिएक्टिभसो खालामनानै होबावबाय खोमा नै मेसेजसो फैबावदों आंनाव मा जाबावनांगौलै मा बेफोरबायदिसो जानानै दंथारो जानाय नङा माबा मोनसे आइडिया खालामनांगौ बे बारसोखौ माबा मोनसे खालामथारनांसिगोन जोङो नङाबा गासिबो खामानियावनो
올하보라 खालामजोबना होगोन बे बिगुर जावसोमा बेखौनो खालामनांसिगोन जों सिगाङाव वार्निं होनायखौ बेखौ बासो गोरलै लादोंमोन ना बियो एबार गोब्राबै रिप्लाय होनांगौ जोङो सानैजों मिथिबायना दस्ति जागोन दे हे बयगबानफोर रायजोफोर नुदोंना नै नुदोंना जोंना माइया गोगोम ग्रोब ग्रोब जादों मैदेरजों माबालाय जाजालाय दैबानाजों लोमनानै थैलाय ओमफ्राय एम्फौ एनला जालाय होमबाबो नै बिराद मोजां जाथारदों जोंना माइया औलै रायजोफोर बिराद मोजां जाथारदों नै जोंना माइया ओइ दानसोरां नों बैथिंनिफ्राय हादो आं नैथिं हानोसै नामा जायोलै जेखिनिफ्राय हाया हाखांबानो जाबाय आयै माइयाबो गोगोम बुरजा माथो माला हाखानोलै जों सानैजों माथो आदिदार सासेबावाबो माथो गैला माबा हनै गुवाहाटिनिफ्राय आं फैला नोंसोर हानानै लाजोबदो होनहरबाय नुनानैनो सिनस्रिसो साजोबनाय मोनबायलै आंना नै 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 मानसि अरसिया मानो बिदिनो माबा खिनो ओंखारनाय हासुनो ओंखारनाय खामानि मावनो नागिराबानो जाहां खालायबाय बेना फाग्ला बिदिनो बोर जानांगौ खस्थ'थ' एसे खालामखानांसिगोन खस्थ'नि फिथाइयासो गोदै जायो इसिबां खस्थ' हागोन जोङो बिगुर मुलानो बागखौ होजामारनाय नङा साथामसो ज' गायदोंबाबो एखे बिगुर मुलानो माबा एसेल' होनानै दोननांगोन नङा होमब्ला नङाथाय माथो जों सानैल' हाजोबनांगौबाथ' थैखासिगोन बे गलाफि फारसेखौसो लिंहैनांसिगोन गलाफि फारसे जाखोब्रा बे गुमा गोथाव हमग्राफोरखौ गलाफि थफि गाननानै माइ हाग्राफोरखौ